हेलो गाइस गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय स' गाइस आङो मैया माने गुवाहाटि फैना दंमोन ओमफ्राय साडेनलि मोनसे प्लेन ओंखारदो आरोना नोंथांमोननो दा आङो मट' ब्लगाव फोरमायलायगोन नै नोंथांमोना नायनो हागोन दा डमेनार दो नोंथांमोना दिनै स्पेसियेल ब्लग नुनो मोनगोन स' नायलांबाय था मट' ब्लगाव होमबा हेलौ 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 माइक चेक थ' जोङो न'निफ्राय ओंखारबोबायमोन ओमफ्राय नै लामा ससेनिफ्राय आङो ब्लगखौ लाबाय दा नै बाइकआवबो थाव गैया आगोलाव जोङो थाव सोना लानि गरसुक मोनसिगोन दादा 510 थ' थाव सोनाया जाबाय दा गाइस नैथिं मेन रडखौ लाना लानिसै दा खोन्थालांगासिनो आङो दिनैनि ब्लगा मा जानो थांगासिनो स' खनापाराव लागै थांगोन जोङो ओमफ्राय बेयाव मिटआप दोङो MSK दिनै फार्स्ट टाइम आङो लोगो हमनो सानदों स' मिटआपा 4टायावनोमोन ओमफ्राय दा जोङो न'निफ्राय ओंखारबोनायावनो 3:30 जाबाय दिसां रिजर्टआव लादो ओमफ्राय आङो इन्सटाग्रामाव हरदोंमोन आंनि इउटुब चेनेलनि लिंक आरो बिदिनो एसे डिटेल्स बिहरनायखाय ओमफ्राय बिथांमोना मैया हराव कल खालामदो आंबो आरो गुवाहाटियाव दंफैखायो नालाय आरो ड्रिमाबो साक्सेस जालांगोन होननानै ओंखारबोबाय दिनै थ' बहुद एक्साइटेड आंबो गुवाहाटि फैबा बेनो मोनसे प्रब्लेम जामाव फासिबाथाय गैखाला ओंखायनो एडभान्स जानाया मोजां जिं जिं थांबाय आनि र' फार्स्ट टाइम बेबादि इउटुबार मिट खालामनो थांगोन गोसोखौ बोरैबा मोनगासिनो माबादिबा जागोन होननानै स' नायलांबाय था नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोबा ISBT मोनफैबाय दा जोङो स' एग्जाम जोब्बासो आङो रेगुलारिटि ब्लग होनो सानदों आंना 6th सेमनि एग्जाम सफैगासिनो 25निफ्राय जागोन ओंखायनो फरायनायखौबोथ' फरायनांगोन एसेबाबो एग्जाम नालाय प्रिपारेसन एसे खालामहोलांदों आंबो जुदि ब्लग खालामोबा आङो टाइमखौ मेकआप खालामनो हानाय नङा ओंखायनो आङो गारथ'ना दोननाय बादि जादों स' उनाव टाइमफोरा मोजां मिलायोबा नोंथांमोननो ब्लग लाबोबाय थानो नाजागोन गोबाङानो सोंहरबाय दंमोन ओंखायनो बुंबाय आङो दा मानो भिडिअ होथाराखै होनना दा माबादिबा नुदों नोंथांमोना भिउखौ आगोलाव उइनसिल दोङो ना क्लियार नुदोंना नुवाखैबा एंगेलखौ दा नै गाइस खानापारा ब्रिज मोनफैबाय जोङो आरो थांबावनांगोन दिसां रिजर्टआ एसे गोजान दंबावो बिबुं मेघालयखौनो थांना फैनोसै लोगो हमला MSK ओरैनो नों थांनो लुगैना लुगैयाखै औ मिटआपखौ खालामग्रोना डाइरेक्ट मेघालयआव हर थाहैनोसै मिटआपखौ खालामग्रोनानै मेघालयआव हर थानोसै होनदोंलै मा नोंनाव दंखायोना बा फैसा थानायबा थांगौमोन नोङो फैसा थानायबा थांगौमोन लोगोखौ ओरैनो सोंफ्लादोंमोन आङो मेघालय थांना थाहैनिथ' होनना फैसा थानायबा थांगौमोन इयो फैसा लाबाखैनो दहायनिफ्रायनो 5 मिनिटसो जाबाय इयावनो फासिना दोङो टाइमाबो बारबाय थेवबो खनसेबाबो थांना फैथारगोन नोंथांमोना ब्लगखौ नायबायल' था जुदि लोगो हमनो हायोबा लोगो हमबाय मार गोबाव थाथ'नांबाय इयाव आगोलाव गंसे गारि बेलटायदोंमोननो दासो लासै लासै थांनो हादो इदिबा माला सहैगोन गारिया इयाव हाब्रहैदोंमोन थ' बेनिफ्राय शिलं 80 डिमापुर 262 गोसो जायो बे लामाथिं फैबानो मेघालय थांना फैनो खिन्थु नांथ'आ दा एग्जामा जोबग्रोथो बेनि उनाव ट्रिप लागोन थ' ब्रिजखौ जि बरिया नुहुरदो गोजौआव गारि फैनाय आरो सिंथिं आरो हाबलांनाय
तो गाइस नै दिसां रिजर्ट मोनफैबाय फर्स्ट टाइम आरोना दानिल'सो नेक्स्ट लेभेल गारिखौ नुदोंमोन बिकास दानिखौ मायावबा गोमाखो ओंखार मिथिया मायावबा नागिरनांगोन रावबो सिनायनायबो गैया कनफिउज जागासिनो जों दा जोङो मोनफैबाय नै ठंडा कर दिया ये तो एसी बंद करना पड़ेगा थोड़ी देर बाद वेलकम द फ्यूचर ऑफ असम तो यहाँ पर जितने भी लोग हैं वो बहुत मेहनत कर रहे हैं व्लॉग बना रहे हैं और हम लोगों ने काफ़ी सारी एंट्रीज आई थी उसमें से हम लोगों ने कितने लोगों से लिख किया होगा टोटल 20 लोगों से लिख किया था फिर नहीं टोटल 17 लोगों से लिख किया था उसमें से कुछ लोग फिर नहीं आए तो ठीक है बढ़िया जितने भी लोग हैं हम उनके साथ बातें करेंगे अब मज़ा आएगा ना बिड़ू तो मीटअप हो चुका है जी एकदम खत्म काफी कुछ सीखने मिला और काफी कुछ हमने बात की थी ज्ञान का आदान प्रदान जैसे कि मैंने कहा था वो बहुत अच्छे से हुआ एंड do you anything you guys want to say for my camera hello सही मजा आया live your life live your dream तो गोबां बाथ्रा सोलोंनो मोनबाय सारनिफ्राय दा जोङो मिटिंआव दंबाय दोङो किसुमान क्लिपफोरखौ लानो होआखै दा जोङो नैयाव सा ब्रेक खालामदों गाइस फट' सेसन जागासिनो दा नै सारजों जोंबो मोननैसो फट' लाना थांसै नोंथांमोना फट'खौ नायनोबा फेसबुकाव मोनगोन आरो इन्सटाग्रामावबो होगोन आङो स' चेक खालामबानो जाबाय स' गाइस जोङो फैदोंमोन 4:30 बाजियाव मोनफैदोंमोन प्रग्रामाव दा जोबदो 7आव दा जोङो न'आव थांनोसै जोबोर मोजां नांबाय आरो जिखिनि बाथ्रा बुंदो जोबोर नलेज गोनां बाथ्रा बुंदो थ' दाबो नै जोङो दिसां रिजर्टनि सिङावनो दोङो मोनाखाबाय न'आव लागै थांसै बहुत बरिया दिसां रिजर्ट फार्स्ट टाइम आंबो बिबुङाबो फार्स्ट ना दिसां रिजर्ट आथिं सुइमिं पुलबो दोङो दाबो दुगैगासिनो खोमा हाल्लानो मालाबा सम मोनोबा फैनोसै आरो सारा पार्सनेलि गोबां बाथ्रा बुंदो इउटुबखौ लानानै गाव मा एक्सपिरियेन्स मोनबोखो मोनथिनो मोनदों आरो आंबो बिबुङा आरो होनदों जायखिजाया जों दा नै बाइकखौ बेखिनियावनो दोन्दोंमोन दा न'आव थांबाय हानिसै दे होमबा गाइस भिडिअआ माबायदि जाखो आंथ' मोनथिला साडेनलि लोगोबो हमफैबाय आरो चेनेलखौ मा साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो कमेन्ट खालामना हो आरो एग्जाम बायबासो आङो कन्टिनिउ ब्लग होनो हागोन स' दिनै भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन होनबा टाटा बाय बाय गुड नाइट